बियो गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायग्रोबाय। बिथांमोना बंसिगावनि आरो बंसिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय आरो मागुमारि प्राइमारिनि बिथांमोना दिनैहाय 40 जन जाफैदों। बिथांमोना सिगाङावनो बिपिएफनि मावथि गोजामोन। सिगाङावबो बिथांमोना माखासे सानै साथामसो आंजों जयेनिं जाखानाय दं, बिथांमोना लानानै फैदों। दा बिथांमोना नुहुरदों, बिथांमोना दिनैसिमबो दे रायजो बांगालखौ बावाखै। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बिथांमोना आसा खालामदों निस्सय फैगौ इलेक्सनाव जोंनि दाजिब सारानो फिन आरो देरहाबावगोन, बेखौ मिजिंथिनानै बिथांमोना दिनै फैदों। आरो बिथाङा सिगाङावबो बिथांमोना गोबां सान हर खामानि मावनानै आंखौ देरहासार होखानाय मावथि गोजाखा। दा बिथांमोना फिन फैनानै आंनि जानानै मावनो होननानै ओंखारबोबाय। आरो बिथांमोना आसा दं आङो बिथांमोना निस्सय आंनि जानानै मावगोनखौ बिथांमोना खुनु उल्था फाल्था खालामनाय नङा। दिनै गोसो सिंनिफ्रायनो बिथांमोना बिजेपिआव एबा आंखौ मोजां मोननानै गोसोखांनानै बिथांमोना बिजेपिआव जयेन खालामफैबाय। दा खामानिनि मावनायनि बेलायाव बिथांमोना निस्सय बिजेपि पार्टिखौ सहाय खालामगोन। आरो दा दिनैहाय जोंहा बिजेपिनि सिस्टेमा दस्रा रोखोम। दा जोंना मण्डल कमिटिनि आफादगिरि दं, बिथांमोनखौ बजबनानै लाबाय आरो बिथाङानो बिथांमोनखौ सालायसिगोन आरोखि। गोजौआव जुदि माबाफोर जुदि उसुबिदाफोर जायोब्ला बेखौ आं नायगोन आरोखि। बिजेपिनि सिस्टेमा बेबायदि आरोखि। आरो इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स बा हारसिं गेलेनायनि बाथ्राया दासिमबो रोखा जायाखै। जुदि गमामायैनो एलायन्स जायोबा बनरगाव समस्तियाव माबायदि थासारि जागोन इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव? बे गोजौ लेभेलाव सावरायनायनि सायाव निर्भर जागोन। बे गोजौ लेभेलाव सावरायनायनि सायाव सावरायनानै मा रिजाल्ट मोनो बेखौथ' दा बुंथ'नो हाला आङो। बे गोजौनि मानाव गेदेर प्रमद सार आरो जोंनि आसामनि बिजेपिनि आफादगिरि मानगोनां दिलीप सयखिया सारनि सावरायलायनायनि गेजेरजों निस्सय माबा मोनसे डिसिसन जागोन, आं बेखौ आसा दं आरोखि। निस्सय आं गावखौनो बिजेपि दोलोखौ मोनगोन बादि आसा दं आरोखि। बे मोननाय मोननाय उननि बाथ्रा, खिन्थु मोनजासिमथ' नाजानांगोन, नङा होमबा? आं जेसेबां हायो आं मोननायखौ आं नाजागोन आरोखि। बेनो आंनि थांखिया। Ada bistu. Lagu deh.